जगेन बसुमतारीनो बेफोरखौ हिसाब होनांगौ आरो होजाथावना बिथाङा मानसि होननानै आं साना। जिहेतु नोंथाङा दावहाखौ गिनानै फैग्रा मानसि, बेनो जाय समनिफ्राय नोंथाङा दावहाखौ गिनानै फैबाय बै समनिफ्राय नोंथाङा BPF दोलोजों दङमोन। प्रिन्सिपाल अफ आइडियलजिखौ नोजोर बोनानै 17 बोसोराव बेसेबां जाख्ल'दो जाख्ल'आखै बेफोरखौ रायजोफोरनो खोन्थानानै मावनायखौ जोङो नुनो मोनदों। दिनैहाय फार्स्ट टाइमनो जोङो एक्सट्रा स्पेशल पेकेज हिसाबै जोङो गुडविल SOBD जिआव जोङो गोबां कौटिनि माने एक्सट्रा फान्ड मोननानै जोङो BTR एबा रायजो राजानि गेजेराव जों खामानि मावनो मोनदों। थिग बेफोरबायदिनो गोबां जोङो एक्सट्रा बायदिसिना मा होनगोन इयारलि बाजेटनि अनगायैबो जोङो गोबां फैसा जोंनि गेजेराव सफैदों। दा जगेन बसुमतारीनो बेफोरखौ हिसाब होनांगौ आरो होजाथावना बिथाङा मानसि होननानै आं साना। मिथिबायना? बिथांनो बेफोरबायदि हिसाब होथावना मानसि होननानै आं साना। बेनिखायनो आङो दिनैहाय बेखौसो बिथांखौ बुंनो लुबैदों, जिहेथु नोंथाङा दावहाखौ गिनानै फैग्रा मानसि, बेनो जाय समनिफ्राय नोंथाङा दावहाखौ गिनानै फैबाय बै समनिफ्राय नोंथाङा BPF दोलोजों दङमोन। दा बेवहाय बेनिफ्राय BPFनि प्रिन्सिपाल अफ आइडियलजिखौ नोजोर बोनानै 17 बोसोराव बेसेबां जाख्ल'दो जाख्ल'आखै बेफोरखौ रायजोफोरनो खोन्थानानै नोंथाङा पलिटिक्सनि भइसखौ होबासो मोजां जागोनखौ आङो सानदों। जोंनि ex-NDB-फोरखौ बा जोंनि जा थाबोनाय एबा जा माने आद्रा थानाय दफाफोरखौ नोजोर बोनानै नोंथाङा ओरैनो आबां जाबां भुवा माने उपप्रचार खालामनायनिफ्राय गोजानाव थानो थाखाय आङो ex-NDP वेलफेयार एस'सिएशननिफ्राय नोंथांखौ गोख्रोङै खावलायहरनाय एबा गोख्रों रावजों बुंहरनाय जायो। खुलुमबाय। ex-NDP वेलफेयार एस'सिएशननिफ्राय गासै खौरां नायगिरि नोंथांमोनखौ दाख्लैबावैसो जे जानानै थांनाय बड'लेण्ड महोत्सब 15 आरो 16आव जि जानानै थांबाय, जोङो ex-NDP वेलफेयार एस'सिएशननिफ्राय जोङो हामलायथि बावहरनो सानदों। थांनाय आबसु, बर' साहित्य सभा, जोंनि माहारियारि आफाद जे बिथांमोना गोदान दिल्लीयाव जि मोनसे बड'लेण्ड महोत्सब फालिहैबाय, बेवहाय जोंनि बर' समाजनि गासै रायजो राजाफोरा बाहागो लादों। आरो बे बाहागो लानायनि गुबै जाहोन एबा थांखिखौ नोजोर बोनानै जोङो इनायनो ex-NDP वेलफेयार एस'सिएशननिफ्राय बाख्नायनो लुबैदों। जोंनि जा राव हारिमु आसार खान्थि भारतबर्ष एबा गासै दुनियावनो जे मोनसे जोंनि बर' थुनलाइ आफाद आरो आबसु बे मोननैबो जे दोलोआ जाबायदि रिप्रेजेन्ट खालामहैदो बियो इनायनो बाख्नायथाव। उननि समफोराव जोंनि जा हारि दानायनि जि मोनसे नेरसोन, दा बिनिखायनो आङो ex-NDP वेलफेयार एस'सिएशननिफ्राय जोंनि जा माहारिनि दोलो फोरखौ आङो गोसो गोरबोनिफ्राय बरायहरनाय एबा गाहाम हामलायथि बावहरबाय। दिनैहाय आङो बे बिथिङाव बेखौसो बुंनो सानदों, जिहेथु 15 खालाराव जोंनि भारतनि प्राइम मिनिस्टार बिथाङा बेवहाय नुजादोंमोन। नुजानायनि गेजेरजों जोंनि थांनाय 2020नि जा 27 जानुवारियाव मोनसे गोजोन गोरोबथा जालांबाय। दा बे गोजोन गोरोबथाखौ नोजोर बोनानै जोंनि भारतनि गिबि मन्त्रि बिथाङा नरेन्द्र मदि बिथाङा जे गोबां माने जोंखौ थुलुंगा होनायखौ नुनो मोनदों। जोंनि गेजेराव मोनसे गोजोन थासारिया फैनायखौ नोजोर बोनानै दा आङो दिनैहाय बेखौसो बुंनो सानदों जे बिथांनि स्पिचनि गेजेरजों मोननैसो ex-NDP-फोरनि दफाफोरनि सायाव बुंदोंमोन। दा बेवहाय बेनिफ्राय जोंनि तामुलपुर डिस्ट्रिक्टनि बेन्दोङाव थानाय बिथां मा होनगोन जगेन बसुमतारीया
माने मोननैसो XNDB मुं लानानै एलिगेसन लाबोनायखौ जों नुनो मोनदों। दा आङो गिबियाव बिथां जगेन बसुमतारीखौ बुंग्रोनो सानदों। बिथांनि एलिगेसन लाबोनायखौ क्लारिफिकेसन होनायनि आगोलनो आं नैबेखौसो बुंग्रोनो सानदों। जगेन बसुमतारीया सान ससेयाव दावहा नागारनानै फैग्रा सासे सुबुंसो। बिथाङा दिनैहाय माबायदिहाय XNDB मुं लानानै दिनैहाय XNDBफोरखौ लासिंसिं खालामदों, जोङो माने सारप्राइज जादों। जोङो जिहेथु नैबे तामुलपुर जिल्लानि बेन्दोङावनो जोङो बखबाद खालामो। बिथाङा सान ससेयाव फैनानै दावहा नागारनानै फैग्रा सासे सुबुंसो। बिथाङा सासे BPFनि बिथाङा कर्मिसो बै समनिफ्रायनो। दा बे दिनैहाय बिथाङा गोबां माने हिसाबफोर दिनैहाय बिथांखौ बिनायखौ नुनो मोनदों। आरो XNDBनि सायाव माने गोबां खोथा बुंनायखौ नुनो मोनदों। बिथांनियाव नलेज एबा बिथांनियाव जोङो XNDBफोरा मा मोनदों मा मोनाखै बिथाङा बेखौ मिथिगोनो मिथिया, जोंहा मोनसे दाउट दङ। आङो गिबियाव XNDBफोरनि मोननाय मोनै बिनि सायाव आङो नैबेखौ बुंग्रोनो सानदों। जोंहा XNDBया 4,04,203 जन जोङो होनो हाबाय XNDBफोरनो। बेनिफ्राय जोंहा 1986नि 3 अक्ट'बरनि उननिफ्राय 34 इयार्स संग्रामाव गोबां मार्टियास जादों। दा बे मार्टियास जानायफोरनो जोङो 632 जन जोङो मुंख्लं न'खरनो 5 लाखसै दिनैहाय जोङो होनो हाबाय। आरो जाखिनि आद्रा दङ बिथांमोनखौ जोङो उननि समफोराव लासैनो बाजेट सेसननि गेजेरजों जोङो होनो थाखाय बा जोंनि जा गभर्नमेन्ट मानगोनां प्रमद सार दैदेननाय BTRनि गभर्नमेन्ट दा बिथांमोना होनो थाखाय आखायाव लादों। दिनैहाय आङो आसरितसो मोनदों। लोगोसे बिथाङा बुंबावदो जे 1500 कौटिनि बिथांनो हिसाब नांगौ होननानै बिथाङा बुंदों। दिनैहाय मा होनगोन आङो बे 1500 कौटिनि जा क्लारिफिकेसन होनायनि सिगां आं नैखौ बुंगोन जे मा होनगोन जगेन दैमारिया जिहेथु सान ससेयाव दावहाखौ गिनानै फैग्रा मानसि, बे हिसाबै बिथांमोना अनलि फैसानिल' हिसाब बिग्रा मानसि। आरो BPFनि मेनिफेस्ट'आनो अनलि फर मा होनगोन फैसानि थाखायल'। दिनैहाय जोंहा गोबां खामानि मावनांगौ दङ। हारि दानायनि बड'फानि सिमांखौ जोङो जाफुंहोनांगौनि जोंहा गोबां खामानि एबा हाबाफारि लानानै जोङो हारि जौगानायनि फारसे जोङो खामानि मावनांगौ दङ। दा बे हिसाबै जिहेथु बिथांमोना 1500 कौटिनिखौ हरबाय होननानै जिहेथु जोंनि भारतनि मन्त्रि बिथां मा होनगोन नरेन्द्र मदि बिथाङा जिहेथु एसे एनाउन्स खालामनानै होदो। दा बेवहाय गोबां जोङो पर्यायक्रमै जोङो बायदिसिना लुफुंबाय थादों। अनगयिं स्किम बा जोंनि जा BTR सरकार एबा प्रमद सारनि जि गभर्नमेन्ट दा बेयाव